हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै जोंनि गामिनिया बैसागो मोसानायनि दिनै खाना जायांदो आरो जोंनि गामिनि रायजोफोरा। ओमफ्राय जों बेयावनो थांगासिनो दा लाइब्रेरियाव जागोन, गामिनि लाइब्रेरियाव थांगासिनो सान्दुं गोसाथार। ओमफ्राय नै आंजों लोगोबो दङ आरो प्रासिता। Hai Prasita. Hai Nek. जोङो दा थांगासिनो दसे थांबानो मोनसिगोन ससे थांबानो मोनसिगोन लाइब्रेरियाव। होमबा नायलांदो नोंथांमोना जोंनि दिनैनि ब्लगखौ सान्दुं गोसाथार। नै ओमफ्राय जोंना खाना जानाया दायो खाना जाखांबाथाय मोसालायनांगौनो। माबा माबि लाबोलायदो दामग्रा हारमुनि खाम ओमफ्राय टप्लिस नामा? टप्लिसबो लाबोबावलायदों। दायो मोसानांगोन। मोसायोना मोसाया? मोसानानै आयै नैयावनो मोनफैबाय जोङो गामिनि लाइब्रेरियाव। ओइ नैयावनो जागोन आरो खानाखौ। ओमफ्राय खाना जानायनि सिगां मिथिं जाग्रोयो आरो माबा माबि रायलायग्रोयो। ओमफ्राय दायो इदि मिथिं जाखांनानै जासिगोन आरो खानाखौ। मिथिं जागासिनो खुलुमजोबखांबायनो मालाय जोंहा दासो फैदों। बेखायनो जाबस्रिं जायखिजाया माबा मोनसे दामनांगौ आरोखि। आरो दामग्रा माने मुवाया दंबावोबाथाय आं सासे मानसि खावलायनो लुगैबावदों।
खाना जाखांनानै फैबाय ओमफ्राय खाना जाखांनानै आइमोना बिखुनजो मोना मोसागासिनो आरो दसे ओरैनो बैसागोखौ बिदाय होनायनि नामाव ओमफ्राय जोङो फैफिनबाय न'आव थांनोसै होमबा लोगोफोर जोंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनफिनलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय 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 आरो सनाया थाबायना मबाइल नायगासिनो बाय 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 बाय